लोगोफोर जोंना लाफा खुबैनो मैगं आलु इरि गायनो हाग्रा हरदों बाबुमोनहा स्कुल गैयैहाय ओरैनो थास्लायस्लाय बिराद मावो बिसोर गथ'फ्रा। नोंसोर मा खालामगोन हाग्रा हरनायनि बे फैसाखौ मोनबा मेथाइ जागोन? दे ओरैनो थास्लायस्लाय सोलोंनांगौ ना। नोंना मा नाम मोनलाय? नोंना फुंसोरां ने? टाइटेला बसुमतारी। ओइ सासेया बिनिनो बिदा। बिना मा नाम मोनलाय नोंसिनि आदाना? थुलुंगा। ओमफ्राय आरो बै सासेना बिरदाव ने? टाइटेला मा बिसिना? नार्जारी। दे मोजां माव दे। उन्दैनिफ्रायनो सोलोंनानै लाखानांगौलै सोबखौनो। लोगोफोर जोंहा साहा लोंनो साहा फुदुंबाय पकरिजों साहा लोंसै लोगोफोर। लोगोफोर जोंहा पकरिजों पकरि। खानाय सिन थांनो नागिरदों जोंहा सानजौफुराव। आंनि खानाय सिनजानायखौ नायदो लोगोफोर होनलाय। आं खानाय सिनजानायखौ नायदो लोगोफोर। जा खानाय सिनजाहैनोसै ने? खानाय सिननाया गिदिरथार। लोगोफोर आंना फिसालाया खानाय सिनजाखांनानै फैबाय। खानायानो गोलाव जाथारबायमोन दासो सिननानै मोजां नुबाय। मोजां मोनबाय आबा खानाय सिनजानानै? फुख्रिनि ना जानो फुख्रियाव ना हानबाय नै लोगोफोर जोंना दिनै फुख्रिनि ना जानोसै।